Killing spree Oh, for siya, the gusto blue ni हाबसि गिलि थांला जासिगोनलै बे गथ'आ हास्टैलाबायबाय बै सैमानि फिसा बिदि गेम गेले ओरैनो ओंखाम मोनजागोन सानदों नामा नोंलाय आंथ' नोंनि फिसादा हनै उनथि गावनो नागिरदों हनै गाव जाम्बा नोंखौ गावनो नागिराखैथ' मबाइलावसो गावनो नागिरदों ओंखारलां मा जालाबाय बेखौलाय ओंखारलां दिनैनिफ्राय आं न'आव आगान दाहोफैसैनो A few moments later. मा खालामनाय जाखोलै बियो नों आथिंजों दा थाबाय होनबाय नालाय आंहा आखाइजों थाबाय आंनि साइकेलखौसो लांबायब्रा बियो आफायादि आंखौ न'निफ्राय होखारहरबाय आरो न'आवबो आगान दाहोफै होननानै बुंबाय आंखौ माबोरै जाखो आंथ' पाबजिल'सो गेलेदोंमोन आया आं बबाव थाफैलाबायखो आया मा साइकेलाबो गोलैनायसो आया मानो बिदि जाखो आंलाय आया माथो साइकेलाबो जेबो जायाखै FC, driving license, insurance, गासिबो मोनजोब मामा दं मामा गैया सार साइकेलावलाय मा ड्राइभिं लाइसेन्स इन्सुरेन्स थानांगौ आरसि थानांगौ मारै साइकेल सालायनानै आरसि ड्राइभिं लाइसेन्स नाम्बार थायो जाखो बिदि नङाना सार बे साइकेलावलाय बोरै ड्राइभिं लाइसेन्स इन्सुरेन्स थानांगौ आरसि गैया सार आंनाव बबे दुनियानिफ्राय फैखो नोंलाय माबोरै थाया जाखो बबे दुनियानिफ्राय फैखो नोङो बे सार आं बेबायदिखौ मिन्थिफेरा सालान दानसिगोन दाथ' नोंना हाब सालान औ सालान दानसिगोन माखौ सालान होनो मा सानैल' गाखो नोंसोरलाय साथाम गाखोनांगौना गासिबो थाबाय सार गाबोन दंनो गारिया बन्द' खालाम सालान दानजागोनलाय नोंसोरथ' सानैल' गाखोनाया आरो मा हेलमेट हमनानै सालायदों हेलमेटआ हेलमेट हमनानै सालायबा मिथिखागौ नोंसोरो सालान दानो होननानै आरो जौ लोंदोंना लोङाखै बेयाव आदाखौ लोंना फैदोंलै सार बिदिनो लोंनानै सालायनांगौ नों लोंदोंना लोङाखै लोंदों लोङाबा सालान दानजागोन खिन्थु गारि सालायनो मोननाय लोङाबा सालायनो मोना माबायदि मानसि जाखो बेहायलाय आंथ' नुफेराखैमोन बेबायदि दाथ' सालान दानसिगोन नोंसिना हेलमेट हमनाया हरदो माला मानसिफोर नुगोन आं बे एसेल'खौ जानाय नङालै बियो नामावगोलै थांदो आरो साथाम गाखोनानै सालाय मिथिबाय नङाबा बिदिनो सालान दानबाय थागोन ओमफ्राय दा लोंनानै एकदम फास जानानै सालाय दे जागोन सार लांसै जों एसेखौ नै साथाम जा गारिया साथाम जा सालाय आरो गारिया लास्ट लोङै लोङै सालाय हेलमेट हमनानै सालायबा खिन्थु सालान दानजागोन नोंना दाथ' सालान दानसिगोन बाबु सार आं सालानखौ बुजियालै सालान माने नोङो नोंना नाम्बारबो गैया साइकेलाव आरो आरसिबो गैया इन्सुरेन्सबो गैया नोंना ड्राइभिं लाइसेन्सबो गैया सालान बेबायदि थायाना बबेनिफ्राय फैनाय जाखो नोंलाय मानसियालाय बेफोरखौ बुजियोलाय गारियावसो थाया बाइक स्कुटियावसो ओरैनो सालायनो मोनो नोंसिना साइकेलाव नाम्बार थानांगौ आरो आरसि इन्सुरेन्स थाजोबनांगौ साइकेलाव नोंसिनिया मिथिबाय दाथ' ओरैनो हगारनाय जानाय नङा मा बुंनाय जादों दिनै हगारनोसै आं रावबो गैयियावनो सालान दानबाय थाला नैबे रांखौ लानानै थांदो नोङो ला नै दा मानसिफोर नुबा जारला जागोन फट' खेबग्रा फैलाबायबा माबा थांदो थां
दिनै हगारबाय आं नोंखौ आरो दिनैनिफ्राय नाम्बार प्लेट लागाय आरसि ड्राइभिं लाइसेन्स गासिबो इन्सुरेन्स लानानै सालायजोब हेलमेटबो गानबावनांगौ थांदो दा मिडियाफोर फैबा जारला जागोन ओरैबा इउटिउबाव थाब थाब हगारलाबाय थादो थांदो ओइ दोनखारलांलायबाय साय गोनाङानो निउसआथ' मोजां आंनि फिसाफ्रालाय माला हिनजाव लानानै माला दोनखारलांगोन माला आखाइ हासना लागोन माला फासनानै लागोन हाब मा थाल गैयाबाल गारि सालायलांनाय बेलाय एसेबो खर' गैया नामा आया गारियाथ' बेखौ सुथायना गालांबायलै फै गथ' फै मा जाखो नोंलाय मा खालामदों आया मा जाखो नै एसे जानानै गिदिंनायखौ बोखांनानै नागिरदों जाम्बा नामा नोंलाय मानसिफोरनाव खामानिफ्रानो गैला बिदि एक्सिडेन्ट जानायखौ मानो बोखांनांगौ ओरैनो बुथारनांगौ नै एक्सिडेन्ट जाबा मिथिबाय बिदिसो बोर मोनो दा हामबायसै आदा आंखौ फोजोबनायनि थाखाय मिथिबाय बबेनिफ्राय फैयो हाब मा मैया जायगायाव फैखो आंलाय दहायबो लामायाव इन्सुरेन्स बिबाय लाइसेन्स बिबाय आरो दा लामायावबो एक्सिडेन्ट गोलैना थानायखौबो हस्पिटालाव लांनो नागारि उल्थासो बुथारनानै बिदिसो आथिं सिफायनानै होबावबाय आरो थैग्राया बुंबावबायसो हामबायसैनो गाव थैनायखौनो आयौ आं बोरैबासो मोनबाय माबे जायगायाव सफैखो आंलाय हैद जानाय नंलालै बिफा नागिरनानै थिनहरबाय बबाव नागिरनानै मोनबावनांगौरा बे मानसिखौलाय बोरै नागिरनानै मोनबावनांगौ बबेथिं थांदों बेबा गथानालाय नोंस्रा नोंफ्राय नोंखौ नागिरनानै मिनिगासिनो न'आव बाबाया नागिरदों औ मिनिगासिनो नोंखौ न'आव नागिरनो बबाव थाङो नोंलाय फैद आं थाङालै दा बाबाया आंखौ रायबालाय रायनायानोथ' नोंखौ रायगोन ना बियो दा नुबा आं गियोलै रायगोनब्रा नोंखौ दा नुबा बुबालाय बाबाया आंखौ मिनिगासिनो नुनानै आं दहाय गाइखेर लोंनानै फैदोंमोनलै दा नोंसिनिफ्राय गाइखेर मोनामबा दा नोंसिनिफ्राय गाइखेर मोनामबा अनगोन एसे सिगारेट सोबनानै सिगारेट मोनामनायनि दा रायनायनि सिगारेट सोबनानै जोंनि न'आ बे नङालै न'आव माथो फैलाय हौवालाय नोंसिनिफ्राय मालायनि फिसाफ्रा गुन्दा दाखाय जाजोब्बाय जोंना माला जाबावगोन दा बे बुस्थुआलाय बाबा आं दिनैबो पाबजि गेलेथारलालै आं एबारनिफ्राय स्कुलाव थांबाय थानोसै मालायनि फिसाफ्रा द्राग्स फाग्ला जाजोब्बाय हाय गोनां हिनजावखौ दोनखारलांबाय माला द्राग्स फाग्ला जाबावगोन माला सिखाव दाखाथि खालामबावगोन माला फास नांनो थैबावगोन मानसिफोरसो जाबाय नोङो wanna be the greatest. Everybody on the fake shit. I look around and feel like everybody is the So hello guys, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामनो दाबाव लोगोफोरनाव शेयार खालामनो दाबाव आरो नोंथाङा जुदि जोंनि निजोरा एन्टारटेनमेन्ट इउटिउब चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय बिनि पार्ट 2 पेरालेल वर्ल्ड पार्ट 2 आ फैबावगासिनो बिनि सिगां मोनसे भिडिअ फैगोरगोन ओमफ्राय बिनि उनावसो पेरालेल वर्ल्ड पार्ट 2 फैगोन आरो सो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव सो नोंथांमोना हेफाजाब खालामबानो जाबाय जोंखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै Please, Lord, give me a sign, a sign.